स्टुडेन्टआ बुंदों इउनिभार्सिटिया रिजाल्ट गाज्रि खालामदों आरो इउनिभार्सिटिया बुंदों स्टुडेन्टआ मोजां परीक्षा होआखै बेनिखायनो रिजाल्टआ गाज्रि जादों। मोननै फारसेथिं दाय होलायनाय थासारिया सोलिदों। राइट आरो रङा अब्लासो थार क्लियार जागोन जेब्ला बेयाव तदन्त जागोन, इनभेस्टिगेशन जागोन आरो होमब्लानिया बेयाव राइट आरो रङा ओंखारगोन। दा बेखायनो जोङो दाबि होबोबाय थादों भाइस चेन्सेलरखौ बिनिफ्राय होखारनांगौ, एग्जामिनेशन कन्ट्रलारखौ बिनिफ्राय होखारनांगौ आरो जेब्लासिम बिथांमोन सानैया थागोन बे बड'लेण्डनि सोमावसारनायनि थैजों शहीदनि बिनिमयाव मोननाय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि स्टेटास बिनि मान मर्यादाया गाहायाव थांगोन आरो इउनिभार्सिटिखौ धंस खालामनायनि बिथांमोना षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामदों। फैबाय थानाय 7 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि न्याय बिनि बिसार नागिरनानै आरो बिथां सानैखौ होखारनांगौ आरो बिनि सायाव स्पेसियेल इनकुवारि जानांगौ। बे मोननै दाबिखौ लानानै जोङो इउनिभार्सिटि घेराव हाबाफारि लागोन। गासै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि रिजाल्टनि मेटार बा माखासे जिखिनि एकाडेमिक रिलेटेड जिखिनि जेंना बे गोदान बाथ्रा नङा। थांनाय 3-4 बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंबोदों जि समसिम बेयाव लाइजाराम लाद्दु सिं भाइस चेन्सेलर थागोन आरो बे माने बरा टाइटेलनि जि माने कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन थागोन, मानसिया गुबुन जानो हानाय, जोंहा हारिजों कुनु बेबायदि माने डिफारेन्स गैया बा एनजाइटि गैया। नाथाय बिथांमोननि खामानि मावनाय, बिथांमोननि जि रल, बिथांमोननि जि मन'पलि स्टाइलनि खामानि, बिथांमोननि जि मोनसे अपदार्थ माने टाइपनि जि खामानि मावनाय, जायनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिनि जिउआ दिनै धंस जादों। बिथांमोना आनजादाव मोजाङै लिरदों, जोंनो फोरमायदों। बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आनजाद लिरनाय समाव मोजां रिजाल्ट खालामदों, नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आनजाद लिरनाय समाव रिजाल्टआ गाज्रि। बिथांमोननि इन्टारनेल एसेसमेन्टआ कलेजनिफ्राय मार्क्स फैदों, किन्तु गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फाइनाल रिजाल्टआव मार्क्सआ 0। मालाबा आन्डार ग्रेजुवेटनि रिजाल्टआ मोजां नङा, मालाबा पस्ट ग्रेजुवेटनि रिजाल्टआ मोजां नङा, रिजाल्टआ डिले जायो। रिजाल्ट होखांनायनि उनाव मार्कशीट मोना, रिजाल्ट होखांनायनि उनाव नोङो माने स्कर कार्ड मोना, जायनि थाखाय बाहेरा इउनिभार्सिटियाव बा बाहेरा माने इनस्टिटिउटआव एडमिशन लानायाव जोंनि गथ'फोरा बन्चित जानांदों। जायनि थाखाय जोङो धरना होबोदों, जोङो सरकारखौ बुंबोदों आरो बे एबाराव जि जाथाय जादों, जि मोनसे रिजाल्टनि जि मोनसे खेलिमेलि जादों, बे खेलिमेलिनि आसल दायनिगिरिया बे सानैयानो। आरो बे सानैनि मिथिरालि, बे सानैनि माने बुजाबुजिनि गेजेरजों जों मिथिनायाव कलकातानि सोरबा एजेन्सिनो बिथांमोना रिजाल्ट बानायनो थाखाय सफ्टवेयर हरो आरो बिथांमोना रिजाल्टनि थाखाय बेसेबांबा थाखा बेयाव इनभेस्ट खालामदों, नाथाय रिजाल्टआ गाज्रि जानानै फैदों। डेट मिन्स बै एजेन्सिया जोंनि थासारिखौ बुजिया। दा बेखायनो आङो आसामनि राज्यपाल जि आचार्य चेन्सेलर बिथांखौ खावलायदों, आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों, सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों आरो लोगोसे एडभाइजार टु एडुकेशन बिथांखौबो आं खावलायदों जे बिनि सायाव तदन्त जानांगौ, स्पेसियेल मोनसे इनकुवारि जानांगौ आरो बे इनकुवारिनि गेजेरजों सोर राइट सोर रं। स्टुडेन्टआ बुंदों इउनिभार्सिटिया रिजाल्ट गाज्रि खालामदों आरो इउनिभार्सिटिया बुंदों स्टुडेन्टआ मोजां परीक्षा होआखै बेनिखायनो रिजाल्टआ गाज्रि जादों। मोननै फारसेथिं दाय होलायनाय थासारिया सोलिदों। राइट आरो रङा अब्लासो थार क्लियार जागोन जेब्ला बेयाव तदन्त जागोन, इनभेस्टिगेशन जागोन, गासैबो रिजाल्टनि एन्सार शीट कपिफोरखौ नायजोबनाय जागोन आरो होमब्लानिया बेयाव राइट आरो रङा ओंखारगोन। दा बेखायनो जोङो दाबि होबोबाय थादों भाइस चेन्सेलरखौ बिनिफ्राय होखारनांगौ, एग्जामिनेशन कन्ट्रलारखौ बिनिफ्राय होखारनांगौ आरो जेब्लासिम बिथांमोन सानैया थागोन बे बड'लेण्डनि सोमावसारनायनि थैजों शहीदनि बिनिमयाव मोननाय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि स्टेटास बिनि मान मर्यादाया गाहायाव थांगोन आरो इउनिभार्सिटिखौ धंस खालामनायनि बिथांमोना षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामदों। इउनिभार्सिटिखौ धंस खालामनानै बर'नि बे हालामाव माने बर' माहारिनि इयुन जोलैनि भबिष्यतखौ बिथांमोना धंस खालामनो नागिरदों। दा बेखायनो फैबाय थानाय 7 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि न्याय बिनि बिसार नागिरनानै आरो बिथां सानैखौ होखारनांगौ आरो बिनि सायाव स्पेसियेल इनकुवारि जानांगौ। बे मोननै दाबिखौ लानानै जोङो इउनिभार्सिटि घेराव हाबाफारि लागोन। गासै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायबाय बाहागो लानो थाखाय 11 बाजियाव 7 तारिखआव समबारखालि। आरो बे खालि जुदि आसाम सरकारा बिनि उनाव जुदि बेबस्था लायाब्ला राज्यपाल कुनु फरायसा फरायसुलिनि जिउ धंस जानायखौ लुबैया आरो बिथांमोना जुदि राइट बिथांमोननि जास्टिफिकेशनखौ मोननांगौ, बिथांमोना न्याय आरो बेनिफिटखौ मोननांगौ। बेयाव रावहाबो फरायसा फरायसुलिनि जिउखौ लानानै गेलेनायनि रावहाबो मोन्थाय गैया। बिनि गेजेरावनो थांनाय 3-4 मास सिगां बे इउनिभार्सिटियाव घोटाला जादों, बे इउनिभार्सिटियाव इरेगुलारिटिस जादों, बे इउनिभार्सिटियाव करापसन जादों। बेखौ लानानै CM भिजिलेन्स स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीमा फैदोंमोन, माखासे तथ्य पाति लानानै थांबाय
आरो बे तथ्य पार्टीनि सायाव बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामबाय थादों किन्तु बिराद बे डिले जादों दा बेखायनो जोङो खावलायदों जे बे जे सिएम भिजिलेन्स जाय बेनि तदन्तनि दायित्व दङ बिथांमोना स्पिडि खालामनांगौ आरो बिथांमोना दायनिगिरि ना बिथांमोना दाय मावाखै बिनि सायाव क्लियार मोनसे स्टेटमेन्टखौ होनांगौ आरो दायनिगिरिब्ला बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो जुदि दाय गैयाब्ला बिनि थाखायबो बिथांमोना क्लियारिफिकेसनखौ होनांगौ आरो जुदि बेबायदि डकुमेन्ट्सखौ लांनानै सिएम भिजिलेन्सनिफ्राय जुदि बेबायदि कुनु माने तथ्य पार्टियानो ओंखाराबा रिजाल्टआनो फैयाबा रायजो राजानियाव बिनि सायाव बिसासा खमायगोन दा बेखायनो गिबि मन्थ्रि बिथाङा स्पेसियेल इनिसिएटिभ लानानै बे भिजिलेन्सखौ होदों आरो बिथांनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै अफिसारफ्रा खामानि मावनांगौ बेखौ जोङो खावलायबाय। फै बयबो फै जमदुवा दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवा दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।